हाय आब' जिरिना बर'। ओइ आगै होनाय र' आङो। अमित दैमारि लाइक थेंक इउ अमित दैमारि। माने आङो जि फिसाजोनि गस्ला थिखांदोंमोन। दिनैनिफ्राय लाइभ होबाय थासिगोन र' आंबो। ए दे होनांगोनलै। ओंहाय आङो सिगांनिफ्राय होबाय थादियासैना ओंखायनोथ' गैया आंना जेरावबो। नोंनासो मालाय एकदमबारे दावखोनायानो दावखोनाय साबसक्राइबारबो वाच टाइमबो। आं रोंबाङा दै बारा। एसे रायलायनोसै। बेसेबां जाखो होनदोंमोन आब' वाच टाइमखौ? ओइ आंना गैया 400 ना मा बो आङो गोबावथार जाबायमोन ना भिडिअ होयिया ओमफ्राय बारा बावखायाखैमोन ना। बोसोरसे थानायनिफ्रायनो भिडिअ लाबाखैमोन ना आङो सिगां बोसोरनै ना मा जाबाय आंनि माबा खुलिनाया। ओमफ्राय थेवबो भिडिअ होबाय थादोंमोन। ओमफ्राय नानि थानायनिफ्रायनो भिडिअ होजायाखैमोन ना आङो। ओमफ्राय नानिया नै बोसोरसेनि फास ना मा भिडिअ होफिनदो। ओमफ्राय बै सिगांनि भिडिअफोराव फैनाय वाच टाइमफोरा गैया जाफिनो ना मायोबा गैया सं दानजाजोबदो आंना। माइबा गेसाव मोनामदो बोरमा हेलौ हाय। आब' इखायनोथ' दानजादो आंना। ओमफ्राय दैमारि अन माखौ अन होनखोबा अमित दैमारिया आं बुजिलाय लांदियासै। ओमफ्राय र' बिदि माबा माबानाव सोंहरनोसै आं जिरिनानाव ओदि ब्लु होयो ना बिदिखौ बबेयाव होयोबा? मा खबर? मोजां खबरा गेजेरावनो ओरैनो। नोंनालायथ' आगै? आंखौ अनदो होनदो। ए जायो दे जाहानाव। ओं दानजायो आब'। आंखौ अनना होदो। आपना गुगोल एकाउन्ट फैयाखै। मा गुगोल? आं बारा बुजिनाय मोनदियासै। उइलियाम ब्लग्स। दे दे जागोन नों जाहानाव फैग्रो। माइनाव सना औ अमित दैमारि मा जाखो?
गोमबोरसिं नार्जारि हेलौ हाय माइनाव सना गोमबोरसिं औ औ दे आं दिनैसो लाइभ उनाव आंखौ अनदो माने आं मिथिला दे र' कमेन्ट हरनायाव थुनानै गाहायथाराव थुनांगौ अ नाम्बार हरलाय आयौ नाम्बारखौलाय मानोसै ए जाबाय आं आरो इखौनो गोमबोरसिं नाम्बारखौ फन रायज्लायनो जिरिना आगै नोंहानि फेसबुकनि नेमखौ आंनो खोन्थाहर ओमफ्राय आं नोंहानाव थांनानै ओमफ्राय मेसेन्जाराव नाम्बार लालायगोन जोंहा इउटुब गुगोल एक्सेन्स हाबदोंना हाबाखै औ हाबाखै आंना वाच टाइमानो गैया बारायाखै बिदियाव बबाव जानो जिरिना बर' बसुमतारी आंना अ दे दायो थांनानै मेसेन्जाराव मेसेज खालामगोन आं गोमबोरसिं नार्जारि आंजोंबो लालायदो रा दे लागोन दे सुजितनाव दं नाम्बारा ए बिदिब्ला इनिफ्रायनो लासिगोन आरो होमबालाय जिरिना नाम्बार हर ओइनो आगै जिरिना नोंहानि नाम्बार बिदो खोमाहाय गोमबोरसिं नार्जारिया सिनायखायो ना मायो दे बाय ओइ अमित आं नोंनोबो माबा होगोनब्रा दानो थाङो नामा दसे नायबावना आं जिरिनाखौ गोसो थोनायसो आयु जिरिनाया जोंहा एसे मोजां बिबोनां दंखायो बावलाय नोंखौ गोसोथोबाय बायनोसै नोंनि लोगोनाव दं गोमबोरसिं ओइ गोमबोरसिं नै सोरनिबा नोंहानि लोगोनाव दंनो गावहा नाम्बारखौनो हरा सोरखौ होनखोबा दानो हर अमित माखौ बिहरखो दानो हर होननानै आं नोंनिफ्रायसो लागोन जिरि सना ओइ जिरि गोमबोरसिङा नोंनिफ्रायसो लायोनो माखौबा दे लाइक होदो साबबा मानि नायनानै दङ माथो लाइकआनो नाम्बार ए नोंगौ नामा आगै लानो हागोन र' अके मालाबा हरगोनलै ए मालाबा हरोनो गोमबोरसिं वाच टाइम गैयाबाबो क्रम ब्राउजाराव थांनानै बानायाखै आब'
ओहो आं बानायाखै आगै रोङाखैना मा फार्स्ट टाइम जायाबाथाय जाया। आं होखाबाय थेंक इउ गोमबोरसिं आगै। थेंक इउ जिरिना दानो हर जिरिना मालाबासो आयु गाबबायहाय बिनानाव जिरिना हरदो दे अमित दैमारिनोबो नांगौनो हरदो दे। दिनैसो लाइभआव आंनियाव नोंसोरो दिनैसो फैदों फार्स्ट दानो नाम्बार बियो दे सेयार खालामना हो बयजोंबो सिनायजानाय बायदि जोंफोरबो दे हरगोन दे दा लासाव हरगोन आं। मा दैमारि आङो ओरैनो जनानै दं दा फिसाजोआ उन्दुना दंना बेनिखायनो एसे लाइभ होनायनि र' इदि होननानै सोर सोर फैयो आंनि लाइफआव होननानै होनाय नायथारबाय आं जिरिना बसुमतारी मा होनदों मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया दिनैहाय खुमब्राजों नामोन। ओमफाय आं गगा मोननायखाय खुमब्रा जायाखै ओमफाय ओरैनो जादो दाउदैसो एवना जादो अमित दैमारि। आंनो जिरिनानिखौ नाङा नोंनिखौसो नांगौ। आइयौ र' हरगोन दे आगै दा उनाव हरगोन आं। जिरिनाबो होनायखायनोथ' लाइभ होदो आङो। नङाबा बिराद गाबफ्रुबाय थायो इयो। लाइन थांबायहाय। जिरिनाया आं अनला दाना जिरिनाया माबा गोमबोरखौ होनो माथो दानाबा। हेल' आब'मोन मेदाममोन आंजोंबो सापर्ट खालामदों। दे आगैखौबो सापर्ट खालामदो जिरिना लोगो दंना गैया? आरो गोमबोरसिं अमित दैमारि बाय आंखौ दुहु मोनबाय आं मा दुहु मोनबाय दुखु मोनबाय आं ना मा होनखो गाबलाय लांबायहाय गोमबोरसिंहायनो जिरिनाया एसेबो अनहरथाराखै खोमा आगैया। होमबा आंनिखौ ला माइनाव दे हरना दोन कमेन्टआव। जोंनिखौबो थांबाय जोंनिखैबो थांबायलायना एखे फैनायालाय थांगोनथ' आरो आगै। दुखु नै गाबबायहाय आरो अमित दैमारिया नाम्बार हरबाय नै। 97070682 उइलियाम दे लोगो खालामबाय दे। दे लोगो खालामलाय गावजों गाव सापर्ट होलायनांगौ होमबासो जौगानो हायो हारसिंथ' मालाबाबो हाया। आब'आ सर्ट भिडिअ'ल' हगारोना बेनिखायनो वाच टाइम बाराया। औ आगै आं सर्ट भिडिअ'बो आगारो ओमफ्राय ओरैनो माबाखो ब्लगखौ गोबाव सानब्रै सानबाजों मोनसे इदि आगारो आरो। थेवबाबो 1K माबा थांबाबो सासे सानै टाइमानो ब्लग भिडिअ होबाबो बारा फैनाय मोनखायाखै आं ओमफ्राय सर्ट भिडिअ होनायनिफ्रायसो बैदि माबायाव माबाखो
बारायनाय मोनदो एसे साबस्क्राइबारफोरा बारायो सर्ट भिडिअ होबाथाय एसे। ब्लग भिडिअखौबो माखो होगोन माखो मागोन जाबाय थायो मानो होनबाथाय केमेरा हमना होग्राबो गैया माबो गैया बिराद खस्थ' जायो आरो गथ' गोनांजो। आरो न'आबो बारा एसेबां मानि मोजां जायाखैना दा न' मोजां ओंखारबासो मोजां भिडिअ बानायग्रा जासिगोन। मानो फन दानखो हो गोमसिङा जाबायना जायाखै अमित दैमारिया मा होनखो जाबायना जायाखै जाबाय जाखांबाय ओंखाम जानायखौ होनहरदोबा गोमबोरसिं नार्जारि नों हरदो। दैनो लादो गोमबोरसिंनिया 22, 99, 65, 68 जिरिना खालाम। आंहाबो बिदिनो आब' रावबो हमना होआ। बिखायनो माने भिडिअखौनो लानायानो जाया। स्टेन केमेरा बायबाय एसे दाम खमनि बेबो बायनायसो फैना होननानै सोलायफिनदियासैबो मादियासैबो दोनबाय ओरैनो। अमित दैमारिया नै नाम्बारखौ होदोंनो नाम्बारखौ होदों आं लाबायना लायाखै लाबाय आगै लाबाय। जाबाय जाबाय गोमबोरसिं जाबाय गोमबोरसिंनो गोमबोरसिङा नायगोना नायाखै ना थांबाय ना माबाय। साबबा नायदो साबबानि बिथोराव सोरबा सासे लाइक होआखै आंनियाव। दंनो गोमबोरसिङा माखौबा दं होनहरबाय। सुजुमा लोगो खालामदो दे। दे आगै सुजुमा लोगो खालामनो होदो थांबाय ना माबायबा सुजुमाया लोगो जालायदो दे। आंजोंबो लोगो जादो जिरिना। आगै जिरिनाया लोगो खालामबाय होनदोंमोन। माइनाव दा SMS हरना दोन दे दा SMS हरना दोनगोन दे। आं होआखै आब'। उइलियाम गानोसो दं दं गैया होनना आं दं होनना होनबाय दानाबा माखौ दं होनना होनखोसो होनबाय। ए बावगारदोहाय आं होनहरनानै लाइक थेंक इउ। थांबाय दे सोरबा सोरबा। बुजिबाय जिरिनाखौ। नोंसोरसो मिथिलायो जिरिनाजों माखौ बुजिबाय होनहरखो आगै जिरिनाया थांबाय ना माबाय। साइज गैथ्राहाय मोखाङानो र' एसे माबा लगायनि आं साइज नुनाय बायदि। जाया माथो बेलेगफोरनि नालाय माथो।
होग्रोनि दे हो दानिलाय मा ओंख्रि जाया माइनाव ओंख्रिया माबासोमोन खुमब्राजों ना बोखालांबाय गारनानै न'खौसो दोनखारलांनोसै आं दोनखारलां दाबानि जुगाव एसे होनानै लाबाव आब' जोंहा न'आवसो नोजोर दा होखा गोमबोरसिं औ औ हाबा जानाय हिनजावखौ दोनखारनो होनानै दंहाय आगैमोन दानि जुगाव एकदमबारे बार बायदि जालांनो हमबाय है होमबा सबसिनसो जाबाय साबसिनसो जाबाय बिनानाव सानैखौबो लानोसै आं आइयौ हाबाब जाहोनो हागोन दा नों ओंखामखौ खानसेसोनि बारा जायो बेदर नङाबा ओंखाम जाया सामफ्रामबो ना बेदर नांबाय थागौ जाहोनो हागोन थोरसिसे मा होनखायो थोर्स मा होनखायोनो हायो हायो दे हायोबालाय नों हाबायाव लेंहरासै आगै जिरना सोरखौ गोमबोरसिं अ जेबो नङा सानसेयाव खनथाम बेदर जाबाबो जाहोनो हायो आं दे माहाजोनथार नामासै मानसियालाय ओमफ्राय आगै जिरिना इदि स्क्रिन माबा खालामनानै लायोदि लाइभ होनायाव ओमफ्राय इदिखौ माबोरै खालामोबा दे खोन्थाहरलायदो माहाजोन नोङा जायो इउटुबार लायानो ओंखायनोथ' जाहोनो हागोन होनदों ना नोङो आंनाव सोंहर खिन्थागोना आं सना दे खोन्थाहरदो सोंहरबायानो आङो जायखिजाया सोर सासेया माखो मिनिखो माखो हाहा होनलायखो आइ आगैयालाय बिदिसो खालामनो बोरै खालामो बिदिनो खालाम आं सोंहरनायखौसो मिनिखो ना माखोसै नांला दे
एखेयानो देरा एसे देखायाबाव एखेयानो आं बारा बुजियासैहाय आगै सेरजाबना होबा जायखिजाया मा जाजोबखो आंजों रावबो लोगो जाला नामा? ओइ आगै साथामसोल' दंखायो लोगो गोमबोर सिंगना नोंजों लोगो दंना गैया? आंनियाव नै मानसिफोरानो जाय जाय फैयो इसोर साथामल' नायथारदों गेदेर फैयाखैना न'आव ओहो फैथ'वाखैनो गेदेरफोरा फैयाखै नामा न'आव? फै माबायाव फैगोन 18आव फुजा जानो फैगोन। गोमसार अफिसियेल लाइक आब' वेलकाम आगै मा खबर गोमसार अफिसियेल खुलुमबाय आंबो खुलुमहरबाय आंनावबो फैयाखै दिनैसो एसे फैदों मानसिफोरा 300 जनसो आब' मा जायगानि आं बाक्सानिनो बाक्सानि ओमफ्राय गुमैया खामानि थाहैलाबायो गोमसार अफिसियेल आगै बहानिमोनबा नोङो? जिरि आंनाव गैथारा जिरि आंनाव गैथ्रानो आगै जिरिना गोमसार अफिसियेला नोंखौ रायदावहरदों गहपुरनि आयौ बे सानै ओं जिरिना लानिनो आलासि जायो बिजावजालि जायो जों जिरिनाजों आंजों आतसा गुमैया साख्रि मावो नामा? साख्रिया मावो मा होनखोबा माइब्राखौ सिनायो नामा आब'आ खुसातारिनिखौ सोर माइब्राबा? हेलौ ब्र गोमसार अफिसियेल लोगो जानांगौनो आगै गोमसार अफिसियेल सोरखौ माइब्रा होनो माखौबा माइब्रा नामा होनखो आं अके जागोन दे गोमसार अफिसियेल मा ओंख्रि जाखो
जिरिना बा मालाय नोंहासो सिगोनसो गद गैया सिनायो बेखौ सिरिना आं सिनायो बेखौनो सिरिनाया सिनायनो साथामल'जों रायलायबाय थानोसै सासे फैबाय एबार आब' आं थांथ'नोसै गोमसार आं लोगो जाना फैबाय गोमसार आगैजों आगै विलियाम ब्लगआ लोगो जानानै फैबायनो ओमफाय इजों लोगो जाहैदो गोमसाराबो दे आगै थांनोसै बालाय हाय रिसाना रिसाना बेबी आब' आं थांथ'नोसै दे आगै थां दे हाय दीदी सो गया हाँ आगै जिरिना थांबाय नामा बाय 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 थाङाखै आब' ए आं आरो थांबाय नामा होननानैसो सानदों थांलायबाय सोरबा सोरबा गुमै खुसिजोंनो आं माबानायनि गुमै खुसियाजों लाफा खारै होखाबायनो लेथ्रा लेथ्रा ओंख्रिफोरखौ जानांगौ सम सम नेटनि प्रब्लेम गुमै गोमसार आब' दोननायखाय नेट नाङाखै खोमा जिरि आंखौ रागा जोंदों मौसुमिया कलबो खालामाखैनो आयौ मौसुमिया मानो रागा जोंखो जिरिनाया हरफिनदों इनो आगै गोमसार ए मानोनो
नोंसोरजों रायलायनाय फाजिनो आंहा मोनसे खामानि एरगोन र' जि थन्ना लाग्रोनि सासेल'सै दे लेंहर आगै जिरिनायासो जानाव खान्थाल जानो फैनाया मोनदियासै माबा खुमब्रा जोनामोन दिनै ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जानाय सुजितनि हिनजावालाय देखायलाय इयो न'आवसो दङ नानि फिसा मोनबावबाय आरो जोंहा ए आर रादाब फोरमाय सोर जाखो आङो माबा मा होनो होनथ'ला दे आंखौनो सिनायलासै जाहैबाय आरो एसे गिदिर इउटुबारखौनो थांगोन र' मालाबा आब' फैब्रा बेलासियाव बेरायनो फैनांगौ जोंनियाव दसे दसे इमान खाथिनि मानसियानो फैया नोङो जोंहा देनांनो फिसाजोफोर देरबाथाय थांबाय थागोन आरो नोंसिनाव जोंहा दा फिसाजो देराखै नालाय नोंना देरबाय नों फैनांगौसो बेरायनो आरो गारि दंखायो मासं सालाय स्कुटि दं खोमासं जोंहा ना बेसर मैगं गोथावथार दंहैयो नामा गैया बेयावनो दंहैयो न'आवनो मास मोनसे 10 दिन ना जाखोहाय नों नायनो फैयाबा जोंहानि मामिखौनो सिनायासै नोंलाय ओइ आर'नाइ माबाया फैदोंमोनहाय थांबाय नामाय आगैयालाय ए आलदाबा फोरमाया मा मोनसेल' एसेमेस हरनानै थांखोयो लाजियोलै आं आब' नों सिनाय मा होनगोन नों थांनाङा सानिखैनो थाङो थांनाया आं बांमारायाव थांबा होमबालाय माथो हाबलांबानो जायोब्रा दे गोदो आंखौबो बारा सिनाया बाङामोन नालाय ओमफ्राय माबाया बारा एसे माबा गैबाङामोन नालाय लाजिनो हाबला ओमफ्राय दा सिनायबाय हाबफैदो दे फैनांगौब्रा दा नोंहाबो इउटुब चेनेल दं नालाय ओमफ्राय जोंहानाव मालाबा आलासि जानो फैदो नोंबो आंबो नोंसोरनाव थांसिगोन मालाबा अमा आथिं बायनानै सानैजों चेलेन्ज भिडिअ लालायलायसिगोन आरो नङा होमबा आखाइजों जानाय नङा ओमफ्राय खुगाजोंनो जानाय आखाइखौ उनखिजा लानानै सायाव अखा अखा जालायनाय नोंखौबो नुवा नाहरबाबो औ आंखौ नुखाया आं न' सिंनिफ्रायनो ओंखारखायाना बहुद मानसियानो बुंलाङो आंखौ लामाजों थांबाथाय बिदिनो आंखौ नाहरलांबाय थायोनो नुगौबा नुगौबानो ओमफ्राय आं ओंखाराना जानला मोनला
मालाबा गोसो जाबाल' ओरैनो फ्राय ओंखारजायानो ओं जायो आब' इदि सिनायनाय चेनेल इदिफोरनियासो माबाफोरखो माबानायखौ नुवाखै ग्र' जालांनायखौ नुवाखै बेफोरो चेनेल मालाबा नोंहानि चेनेलावबो एगारसिगोन नों बेदर बायबाथाय आंखौ लेंहरबानो जाबाय जानो न' सिङावलाय मा मावबाय थायो बेबायदिनो ओरैनो थायो फिसाजोनो थायो ओमफ्राय ओइ बारिखिजाय उन्दै लानाव ओरै बिजोंनो थायो आरो लामायाव हाबा जाफैबाबो बारा इसोर गामिनि मानसिफोरजों बारा थाया लोगोबो जाया बारा लोगो मिलायनाय गैया ओंखायनोथ' जेराव मेरावबो थांनाय जाया मालाबा बर' बाजाराव बाजार जाहैबा हारसिंसो थाङो आं ओमफ्राय आरो बांसिनानो नोंस्रा बेवाय फैफानाय जायो गोलोमलायबायहाय जमा जागोन ना गासिबो आब' औ जागोनथ' र' फै मालाबा बेरायनो ओमफ्राय जोंहानि बै आबा उन्दैनि माबाया फिसालाया बेबोसो माबा इउटुब खुलिबायना नोंनाव दाखालि SMS हरनो नागिरदोंमोन जिरिनानाव जिरिना आगैनाव जमा जायोना आब' जमा जाया SMSखौ फुलसो फरायफ्लांदो आगै औ जमा जायो दासान्दि सोरबा सोरबा थांजोब्बाय दंबा रहाय मा नेम मोनबा बर' गाजोलाना माबोरैबामोन र' आं नोंनो हरनानै माबागोन र' हरना दोनहरगोन र' ओमफ्राय दाखालि नोंहानि माबाखौ खिन्थिदोंमोन नालाय ओमफ्राय SMS हरगोन र' बिदि होननानै माबा खालामना होलै बिदि होननानै होनहरगोन र' आं बिदि होनना होनदों आबा मिलानि बिनाङा जानायनि भिडिअ होयो अबेनि जाखो आङो बाक्सानि नोंलाय नोङो अबे जाखो आगैयालाय बेसेबां साबसक्राइबार जाखो आब' गैया बेसेबामोनहाय 245 ना बेसेबा जाखोथाय बारा बावाखै इयो खुलिनाया मास मोनथाम ना माफोरल' जाबाय खोमा आर रादाबा खोन्थाहरदो दे अबेनि आगै नोङो मा खबर थांलायबायसो खोमा नेटआ थाखाबाय ना माबायहाय लाइन मेसेजखौनो हरखायाखै रावबो आंनाबो मास मोनब्रै जासिगोन 11 थारिख मोनबा मा
थेवबाबो आगै जिरिना नोंनिया एसेबा खम समावनो मोनब्रैयावनो 1K जासिगोन माने नोंना। राम राम जी राम राम मा इने दे फिसाजो उथिबायहाय जोंहा मामिया सिखारबाय नामा? औ सिखारबाय। नायलायदो दे मामि होननायखाय थोस। जिरिना बोसोरबेसे जाखो मामिया? बोसोरबेसे माने माबा बोसोरसे खै मास जाखोबा? बोसोरसेनि बारबाय आरो जायखिजाया। दहाय 1.5 बोसोर जाबाय। ए बेला सानैल'सै। दे गस्ला गाननोसै गाना अबाव थांगोन राजा अबाव थांगोन माथ' दिनै दे गगा मोनना बोरैबा जाबाय दं एसे लोमजाहां माहांनो। गोम सिनायो नामा? AR रादाब राइदावसो सरि आं रादाबसो होनबाय थादो दे राइदाव। मा हरबाय थाखो आं मिथिलाहाय। आहाम आहामनो रायदावआ। गोम नों सिनायो नामा? माखौ होनखो खारजोब्बाय मानसिफोरा। औ खारजोब्बाय। फिसाजोआ लोमजाहां जाबाय दं जोंहा। आइ मा हामा? ओइ जानो नोंसाना बाबुआ माबायाव होबायमोन ना स्कुलाव होबायमोन ना? अबाव थांनो?
आं सिनायो आदा जोंहानि आब' अबे स्कुलाव होदो प्राइभेटाव ना गामियावनो होदो दुम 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 दे गस्ला गाननि मा हामगौ ना बिफा दं न'आव हाय उन्दुगारदो दे इनायल'खा इदिनो इनि थाखायनोथ' भिडिअ बानायनो हाथारा खस्थ'थार जायो लाग्राबो गैया नालाय हा जोंहा न'आ नै लेथ्राथार जाजोबना दं मामि न' सिंनिफ्राय ओंखारबोनांबाय बायजोआव गग' गग' सोरनोबा जानाव फैदो लांफै दाउ नांगौबा जोंहानाव लांफै नामा टाटा जोंहा फानहरगोन फुजा नायनो नामा ओइ मायावबा थुजाबायहाय मायावबा थुजालांनानै मेसेजानो बे जाहैबाय दे आखाइया नांनानै गाब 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 Subtanda माथो सानदो जोंजोलाय ओइ आरो रायदावनि माबाया आंना आखाइया नांनानै माबा जालांबायहाय हेड खालामबाय आब' नों ओं इनोथ' आखाइ नांनानै ओमफ्राय माबोरै जाफिनगोन बाय बियो जारलासो
फिसाजो खालामना दं। ओइ आगै जिरायना दोनथ'नोसै दै। आंना फिसाजोआ उथिबाथाय बिराद खस्थ' होयो। नों मोनायाव होबा नोंहानि लाइफआव थांसिगोन आं दायो दे दोनथ'नोसै। माबोरैबा जाबायहाय माबाया आखाइ आंना नांनानै र' सुजिफिननि आं। ओइ मा जागोन दे होमबा दोनथ'लायनोसै।